Hello friends, welcome to Nursery Education Channel. सोलोंनायनि लामाखौ सोलायनानै दिनै Nursery Education Channelआ फ्रि YouTube अनलाइन कर्स लानानै फैदों बर' रावजोंनो। नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै आं आसा खालामो। जोंनिया दिनैनि बे भिडिअ'आ सानखान्थि सिरिजनि पार्ट 6 जागोन। जायफोरा पार्ट 1 निफ्राय पार्ट 5 सिम नायाखै बिसोरखौ आं जोंनि चेनेलनि प्लेलिस्टआव थांनानै नायनो थाखाय गुरैयै खावलायो। जाहाथे नोंथांमोना जोंनि कनसेप्टफोरखौ मोजाङैनो बुजि मोनो। अके, दिनै जों सावरायगोन सानखान्थि आयदानि खोन्दोसेयाव थानाय सोंनाय बिदां 1.2 थानाय मोननैसो कुइसननि एन्सार। पार्ट 5 आव जों सावरायदोंमोन सोंनाय बिदां 1.2 थानाय कुइसन नम्बर 1 नि 1 नाम्बारनिखौ आरो 3 नाम्बारनिखौ जों बानायनानै होदोंमोन। आरो नोंसोरखौ 2 नाम्बार 4 नाम्बार आरो 5 नाम्बारखौ होमवर्क हरदोंमोन। नोंसोर होमवर्कखौ बानायदो सानदों आङो, आसा खालामो नोंसोर होमवर्कखौ बानायदों होननानै। अके, नेक्स्ट आरो सावरायबावदोंमोन जों पार्ट 5 आव कुइसन नम्बर 2 नि 1 खौ बानायनानै होदोंमोन। माने एलसिएम आरो एचसिएफनि सानजाबगासै बिसोरनि मोननै अनजिमानि सानजाबगासैनि समान होननानै फोरमान खालामनांगौमोन। बेखौ बानायनानै होखादोंमोन पार्ट 5 आव। नायबानो जाबाय पार्ट 5 खौ। अके, दिनै जों सावरायगोन कुइसन नम्बर 3। कुइसन नम्बर 3 आव मा होनायदों जोंनिया नायनि। अके, कुइसन नम्बर 3 आव होनायदों जोंनिया मा रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदब बाहायनानै गाहायाव होनाय रग' अनजिमाफोरनि एलसिएम आरो एचसिएफखौ दिहुन। रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदब बाहायनानै जोङो बेफोर अनजिमाफोरनि एलसिएम आरो एचसिएफखौ दिहुननांगोन। अब्ला जों स्टार्ट बानायनि फै नायनि जोङो। अके, मोजाङै गोसो होनानै नायलांबानो जाबाय। 1 नाम्बारनि सल्युशनखौ बानायदों जों। सल्युशन जिनैखौ जों बेनि रोदा सानजाबगिरि महराव सेफायबा बोरै जायो बेयाव आं खोन्थिनि खेबसे सेफायनानै। बेखौ आं सिगांनि भिडिअ'आव बोरै सेफायो बेखौ खोन्थाखादों। फार्स्टनि जोंनि रोदाया मा 2 दो 9 थाङो, अब्ला 2 सानजाब 6 समान 12 आरो 6आ 2 दो थांबावो, अब्ला 2 सानजाब 3 समान 6। अब्ला जों बेयाव लिरनो हागोन 2 सानजाब 3। अके, आरो बेखौ पावारनि फर्मआव लिरबा बोरै जागोन जोंनिया। पावारनि फर्मआव लिरबा बेखौ 2 नि पावारा 2 सानजाब 3। अके, नेक्स्टआव मा दं जोंनिया 15खौ बोरै लिरनो हायो जोङो 3 सानजाब 5। बेखौ सेफायबा रोदा सानजाबगिरि महराव। आरो दंबावो मोनसे मा जोंनिया 21खौ बोरै लिरनो सेफायबा आरो 21खौ जोङो 3 सानजाब 7। अके, बिदि लिरनो हायो। अब्ला जों बेनिफ्राय लिरनो हासिगोन एलसिएमआ मा जागोन जोंनिया मोनथामावबो मिलायनायखौ नाय। जोंनिया मोनथामावबो माया मिलायदो जोंनिया बेयावबो मिलायनाय बेयावबो मिलायनाया जोंनिया 3आ मिलायदो मोनथामावबो। बा 3आ आगोसार बेखौ लाग्रो जों फार्स्टआवनो मिलायनायखौ। अके, लाबाय। एबार मिलायिखौ गासिखौबो लाना हो। मिलायिया मा दंबावो जोंनिया 2 नि पावारा 2 आरो 5 दोङो आरो 7 दोङो। अब्ला बेफोर गासैखौबो सानजाबजोबनानै हो। 2 नि पावारा 2 सानजाब 5 सानजाब 7। अके, बिसोरखौ सानजाबजोबना होनाय बेसेबां मोनगोन। अके, 3 सानजाब मा जागोन जोंनिया 2 नि पावारा 2 बा बेसेबां जायो 4। अब्ला 3 सानजाब 4 12 सानजाब 5 60 सानजाब 7 बेसेबां जायो जोंनिया 420। अब्ला एलसिएमखौ मोनबाय जों मा 420। अब्ला एचसिएफखौ लिरनो हागोन। आरो एचसिएफआ मा जागोन जोंनिया मिलायनाया आगोसारा 3आल'सो मिलायो बेयाव। अके, गासैबो जोंनिया 3आल'सो मिलायदो। अब्ला मोनथामावबो 3आ दङ, अब्ला जोंनिया मा जागोन एचसिएफआ देरसिन आगोसार सानजाबगिरिया मा जागोन 3। अब्ला जों मोनबाय दि एन्सारा जोंनिया एलसिएमआ जागोन 420 आरो एचसिएफआ जागोन 3। आसा खालामो नोंसोर बेखौ बुजिदों होननानै। अके, नेक्स्टखौ नायो जों मा नेक्स्टआव होनाय दङ जोंनिया मा 17 23 आरो 25। अके, बेखौ बानायनि।
17 29 23 आरो 29 बेखौ जों बेयाव बानायनि ओके 2 नम्बरनि सल्युशन 2 नम्बरनि सल्युशनखौ लिरनि जोङो फार्स्टआव 17 दोङो 17आ मा जोंनिया रोदा अनजिमा अब्ला रोदा अनजिमाखौ जोङो आरो रोदायाव सेफायनो हाया फिसासिन रोदायाव अब्ला बे मा जोंनिया 1 सानजाब 17 आरो मा दोङो 23 ओके 23आबो जोंनिया रोदा अनजिमा होमबा सेफायनो हाया अब्ला बेखौबो 1 सानजाब 23 लिरबाय 1 सानजाब 23 ओके आरो मा दंबावो जोंनिया 29 29आबो जोंनिया मा रोदा अनजिमा अब्ला बेबो सेफाय जाया अब्ला बेखौबो 1 सानजाब 29 ओके दा जों बेनिफ्राय लिरनो हासिगोन एलसिएम ओइसेबखौ लिरग्रोनि बेनिफ्राय जों लिरनि सरि थांजोब्बाय माथो फार्स्टनिफ्राय लिरफिनि 2 नम्बरनि सल्युशन मा 17 मा लिरनो 1 सानजाब 17 आरो 23 1 सानजाब 23 आरो 29 1 सानजाब 29 ओके दा बेनि ओइसेबा मा जागोन जोंनिया बेनि ओइसेब माने मा जोंनिया हाइएस्ट कमन फैक्टर माने देरसिन गोसार सानजाबगिरि अब्ला जों मोनखादोंमोन आगोलावनो मा गासैबो रोदा अनजिमानि देरसिन गोसार सानजाबगिरिया जेब्लाबो 1 जायो होननानै अब्ला जोंनिया बेयाव गासैबो मा रोदा अनजिमा गोजा 17 23 आरो 29 जोंनिया रोदा अनजिमा अब्ला बिसोरनि ओइसेबा जोंनिया जेब्लाबो 1 जागोन ओके एबार एलसिएमखौ नायनि जोङो एलसिएमखौ जों सानजाब जुना हो गासिखौबो सानजाबनांसिगोन 17 सानजाब 23 सानजाब 29 17 सानजाब 23 सानजाब 29 ओके बेखौ सानजाबजोबना हो फार्स्ट सानजाबनि जोङो मा 17 जों 23 जों सानजाबनाय 17 जों 23 जों सानजाबा मा जायो जोंनिया 3 सानजाब 7 समान 21 नि 1 आखा थांबाय नै 3 सानजाब 1 समान 3 2 दो 5 2 सानजाब 7 समान 14 नि 4 आखा थांबाय 1 2 सानजाब 1 समान 2 1 दो 3 अब्ला 1 9 3 391 अब्ला बेखौ 17 जों 23 जों 391 अब्ला 29 दो सानजाबावनांगोन बेखौ अब्ला सानजाबदो 29 दो 391 खौ 29 दो सानजाब बेसेबां मोनगोन 9 सानजाब 1 समान 9 सानजाब 9 समान 81 नि 81 जायो अब्ला 81 नि 1 आखा थांबाय 8 3 सानजाब 9 सानजाब 3 समान 27 दो 8 दो 35 2 सानजाब 1 समान 2 2 सानजाब 9 समान 18 नि 8 आखा थांबाय 1 2 सानजाब 3 समान 6 6 दो 1 दो 7 अब्ला दाजाबजोबदो 9 3 13 नि 3 आखा थांबाय 1 10 11 अब्ला जों बेनि एलसिएमखौ मोनबाय 1 1 3 3 9 11,339 बेनि एलसिएमा ओके आई होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ आरो नेक्स्टखौ नायनि जों मा दोङो नेक्स्टआव ओके नेक्स्टआव दों जोंनिया 3 नम्बराव मा 8 9 आरो 25 बेसोर मोनथामनिखौबो जों एलसिएम आरो ओइसेबखौ दिहुननांगोन बे नोंसोरनि थाखाय होमवर्क थाबाय नेक्स्टखौ नायनि नेक्स्टआव मा दोङो नेक्स्टआव दों जोंनिया होनाय दंदि ओइसेबखौ 9 आरो एलसिएमखौ दिहुननांगौ ओइसेब होनाय दोङो 9 आरो एलसिएमखौ दिहुननांगौ जों मिथिखागौमोनबा एलसिएम सानजाब ओइसेब माने एलसिएम सानजाब ओइसेबा जोंनिया मा जायोमोन मोननै अनजिमानि मा जायोमोन जोंनिया सानजाब गासै आं बेखौ सर्ट फर्माव लिरनो होबाय अब्ला जों बेखौ नायनि बानायनि जोङो सल्युशनाव मा जागोन जोंनिया बेयाव होनाय दों मा जोंनिया बेयाव होनाय दोङो ओइसेब बेसां 9 अब्ला जों मिथिगौ
जों मिथिगौ मा मिथिगौ जोङो एलसिएम इनटु HCF समान मोननै अनजिमानि सानजाबगासे मोननै अनजिमानि सानजाबगासे ओके मोननै अनजिमानि सानजाबगासे ओमफ्राय बेयाव लिरदो एलसिएम इनटु HCF आ बेसेबां होनाय दङ 9 मोननै अनजिमाया मा दङ जोंनिया नाय 306 आरो 657 306 आरो 657 306 सानजाब 657 ओके एबार एलसिएम लिरदो नेक्स्ट बानायबा सल्भ बानायदो समान ओके बेखौ नाय बे 9आ जोंनिया बेयाव सानजाब हिसाबै दङ अब्ला बेयो बेखिनि थांबा मा जाहैगोन राननाय हिसाबै थांगोन जोंनिया राननाय हिसाबै जागोन सिङाव थाहैगोन नाय ओके 9 ओमफ्राय मा जागोन इयाव 306 सानजाब 657 ओके बेयाव दानजायो ना दानजाया नाय बेयाव 6 दो 306 दो दानजा बेयाव 9 दो 306 दो दानजायो अब्ला 9 सानजाबसे समान 9 सानजाब 30 खौ नाय खाथियाव थांनाय 9 सानजाब 3 समान 27 9 सानजाब 3 समान 27 27 बा 30 निफ्राय 27 थांबा 36 अब्ला 9 सानजाब 4 9 सानजाब 4 समान 36 ओके होमबा बेयो दानजाबाय अब्ला मा थाखो जोंनिया 34 सानजाब 657 बेखौ सानजाबजोबना हो बेखौ सानजाबबानो जोंनिया एन्सारा जासिगोन बेखौ सानजाबना होनि 657 आरो 34 बेखौ सानजाब 4 सानजाब 7 समान 28 नि दाइन आखाव थांबाय 2 4 सानजाब 5 समान 20 आखाव थांनाय 2 दो 22 नि 2 आखाव थांलायबाय 2 4 सानजाब 6 समान 24 24 दो 2 दो 26 आरो बेखौ सानजाबाव 3 सानजाब 7 नि 21 नि 1 आखाव थांबाय 2 3 सानजाब 5 समान 15 15 दो 2 दो 20 नि 7 आखाव थांबाय 1 3 सानजाब 6 समान 18 18 दो 1 दो 19 ओके 18 दो 1 दो जोंनिया बेयाव जागोन 19 ओके बेखौ दाजाबजोबना हो बेसेबां जागोन दाजाबजोबबा बेयाव 8 जागोन बेयाव 3 जागोन बेयाव 13 नि 3 आखाव थांबाय 1 बेयाव 12 नि 2 आखाव थांबाय 1 आरो 2 अब्ला बे सानखौ बेयाव जोङो 22338 अब्ला जों बेयाव लिरनो हासिगोन समानसिन 22338 बेनि एलसिएमा ओके बेनो एन्सारा जोंनिया 22338 आइ होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ बेखौ नायफिनबानो जाबाय मोजाङै नोंसोरो ओके नेक्स्टआव मा दङ जों नायनि नेक्स्टआव दङ जोंनिया मा 5 नाम्बार कुइसनाव मा होनाय दंनाय जायखिजाया मिथिंगा अनजिमा n नि थाखाय 6n अनजिमाया लाथिख' सानजिमाजों जोबनाय जानो हायो ना हाया नायग्रोम माने जोंनिया 6n अनजिमाया n माने जोंनिया मा होनदों बेयाव मिथिंगा अनजिमानि मायमोन जोंनिया n 1 2 3 ... बिदिनो जालांबाय थागोन मिथिंगा अनजिमा माने जोंनिया 1 निफ्राय जागायनानै जोबनो गैयिसिम ओके अब्ला जों बेयाव n नि मानखौ फज'ना नायनानै 6n नि फर्मआ लाथिख' सानजिमाजों जोबनाय नंगौना नङा बेखौ नायग्रोमनो होदो लाथिख' सानजिमाजों जोबनाय माने जोंनिया मा 10 20 30 40 50 1000 आरो 50 150 बेफोर गासैबो जोंनिया लाथिख'दो जोबनाय अनजिमा अब्ला बेखौ 6n नि फर्मखौ जोंनिया मा लाथिख' अनजिमाजों जोबनाय सानजिमाजों जोबनाय नंगौना नङा होननानै नायग्रोमनो होदो ओके बेखौ नायनि जोङो अब्ला सलिउसनाव लिरबाय जोङो मा बेयाव n बेयाव n equal to 1 2 3 ... बिदिनो जालांबाय ओके अब्ला जों लिरनो हागोन जायखि जाया नोंसोर बेखौ खोनासंबानो जाबाय मोजाङै ओके
आं लिरनायनि फर्मेटखौ नोंसोरनो PDF आव हरगोन अब्ला खोनासं जायखिजाया मिथिंगा अनजिमा n नि थाखाय जायखिजाया मिथिंगा अनजिमा n नि थाखाय 6n आ 10 जों रानजायोब्लासो जोंनिया मा जायोनो 10 जों रानजायोब्लासो 6n आ लाथिख' सानजिमाजों जोबनाय होननानै हमनो हागोन जोंफोर अके मानोना जोंनिया मा 10आबो 10 जों रानजायो 20आबो 30आबो 40आबो बेफोर गासैबो 10 जों रानजायो अब्ला जोंनिया मा 6n आ जोंनिया 10 जों रानजानाय जानांगोन 10 जों रानजानाय जानांगौब्ला आरो बियो 10आ जोंनिया माबोरै 2 सानजाब 5 10 जों रानजानाय जानांगौबा बेयो 6n आ 6 टु दि पावर n आ जोंनिया 2 जोंबो रानजानाय जानांगोन आरो 5 जोंबो रानजानाय जानांगोन अके अब्ला जों नायनि बेखौ बुजिदों जानांगौ जोंखौ बुजियाखैबा मोजाङै खेबसे नायफिनबानो जाबाय अके अब्ला नाय जोङो 6n खौ जोङो रोदा सानजाबगिरि बिजिरबा मा जायो 2 into 3 बायदि लिरनो हायो अब्ला पावारा n अब्ला जोंनिया 6n निया रोदाया मा जाखो जोंनिया 2 आरो 3 खिन्थु जोंनिया 10 नि रोदाया मा दोङो 2 आरो 5 दोङो अब्ला बेयाव 5आ गैया अब्ला जोंनिया 6n आ 5 जों रानजानाय नङा अब्ला जोंनिया 6n आ 5 जों रानजानाय नङा 5 जों रानजायाबा बेयो 10 जोंबो रानजानाय नङा अब्ला जों बुंनो हासिगोन जायखिजाया n नि थाखाय 6n आ लाथिख' सानजिमाजों लाथिख' सानजिमाजों जोबनाय अनजिमा नङानो अब्ला फोरमान जाबाय जोंनिया मा 6n आ जायखिजाया n नि माननि थाखाय लाथिख' सानजिमाजों जोबनाय नङा अके बेखौ बुजिदों जानांगौ आइ होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ बुजियाखैबा नायफिन नोंसोर फार्स्टनिफ्राय अके लिरनाय फर्मेटखौ आं PDF आव हरगोन अब्ला दिनैनि थाखाय बेखिनियानो आइ होप नोंसोर बेखौ मोजाङैनो बुजिदों जानांगौ अके आरो जायफ्रा चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ जेसेबां हागौ एसेबांनो शेयार खालाम थेंक इउ दिनैनि थाखाय बेखिनियावनो नेक्स्ट क्लासाव मोनलायसिगोन नेक्स्ट क्लासाव जोङो 6 आरो 7 खौ सावरायगोन थेंक इउ